guys, fuza hoखांबाय दायो आङो ओंखारहैनोसै. So guys, नै ready जाबाय आङो. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायाव हरनाय थाबाय. स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय गाइस जोङो मा होनो आङो ड्राइभिं क्लास लानो नागिरदों आरोना. स' बेनि थाखायनो आङो ड्राइभिं स्कुलावहाय एडमिशन लाहैनो नागिरदों. रोङा नालाय बारा इसेबां एक्सपार्ट नङा. स' बेयावहाय माने थियरिटिकेलिबो आरो प्रेक्टिकेलबो बिदिनो फोरोङो आरोना. स' नायनोसै माबायदि एक्सपार्ट जायो ना जाया. आंनि गारि मोनफैजासिम आं एक्सपार्ट जाबाथ' मोजाङानो. मानो होनोबा बेसेथो ड्राइभार लाबाय थानो गाव सालायनो रोंनाय बायदि जाया नालाय. स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो. थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. चलो दायो जों थांनोसै. फैदो चलो. गोलैना थानानै मोखाङाव रेले जाना होनांगौ आरो. So नै दायो आङो मोनफैबाय स्कुलावहाय आराय ड्राइभिं स्कुलावहाय दहाय जे खिथादोंमोन आङो. ओमफ्राय नै बेनो आरोना कार स्कुटि बाइक नोंथांमोना बेयावहाय सोलोंनो हागोन. आरो लोगोसे नोंथांमोना LL मोनगोन. LL माने लार्निं जिथु लाइसेन्स मोनोना बेखौहाय हाफ आवारावनो बिथाङा खालामनानै होबाय. स' बेयावहाय आरो लार्निं जिथु लाइसेन्स बेयावबो जोंना जिथु एग्जाम होनांगौ बेयावबो जेबो गिनो नाङा आरोना. जुदि बाइचान्स जेबो रोङाबाबो सारानो खिथानानै होखायो आरोना. स' আমার স্যারক আপনাকে মিট করক মোৰ সাবস্ক্রাইবার স্যার. হাই থ্যাংক ইউ. আৰু আপোনাৰ যেটো আৰআই ড্ৰাইভিং স্কুলৰ বিষয়ে অকমান কৈ দিব নেকি? আমাৰ ইয়াতে ড্ৰাইভিং শিকোৱা হয়. আমি কাৰ স্কুটি বাইক তিনিটা শিকাওঁ. আমি এভৰি ষ্টুডেণ্টক 1 ঘণ্টাকৈ শিকাই দিওঁ আমি. আৰু ষ্টুডেণ্টে মিনিমাম 7 to 10 days লাগে পুৰা কোৰ্সটো কমপ্লিট কৰিবৰ কাৰণে হ'লে. যদি 7 to 10 days কমপ্লিট নহয় তে ষ্টুডেণ্টক যেতিয়ালৈকে কমপ্লিট নহয় তেতিয়ালৈকে শিকিব পাৰে. আৰু এক্সট্ৰা এডিশনাল একো চাৰ্জেছ দিব নালাগে, ফ্ৰী অফ কষ্ট. আৰু ষ্টুডেণ্টক পিক আপ এণ্ড ড্ৰপিং ফেচিলিটি থাকে. তো এণ্টায়াৰ চিটিৰ ভিতৰত ষ্টুডেণ্টে পিক আপ এণ্ড ড্ৰপিং য'ৰ পৰা বিচাৰে পিক আপ এণ্ড ড্ৰপ কৰোঁ. আৰু আমি 100% গ্ৰেণ্টেড শিকাওঁ আমি. মিনিমাম 7 to 10 days লাগিব. 7 to 10 days পাৰা হ'ব গ্ৰেণ্টেড হয় এইটো. আৰু যদি নহয় যেতিয়ালৈকে নহ'ব তেতিয়ালৈকে শিকাওঁ. কিন্তু যিখিনি কথা মই ক'লোঁ সেইখিনি কথা আমাৰ ৱেবছাইটতো লিখা আছে. আৰু এইটো আমাৰ 13 years হ'ল আমি শিকাই আছোঁ. খালি নট অনলি গুৱাহাটী আমাৰ অল ওভাৰ ইণ্ডিয়াত আছে. थैंक यू. तो मैडम स' जोंना दायो गासैबो प्रसेसआनो आंना लार्नार जिथु लाइसेन्स बेखौहाय मोनबाय. আৰু थियरि क्लास দিব ना सर? फार्स्ट दिन थियरि क्लास থাকে 1 ঘণ্টা লাগিব তাত. মানে आंनाव জিरो नलेज दङ. মোৰ তাত মানে একদম নলেজ নাই. একো নাই, নলেজ নাথাকা মানুহবিলাকক বেছি ইম্পৰ্টেণ্ট আমাৰ. আৰু সিহঁতক সোনকালে শিকাব পাৰি. যিবিলাক নলেজ থাকে অলপ সেইবিলাক অলপ কনফিউজন বেছি থাকে. আৰু যিবিলাক জিৰ' থাকে সেইবিলাকক বেছিহে ভাল. কাৰণ আমি প্ৰথম দিন ৰাতিপুৱা 5টা বজাত শিকাম ফ্ৰী ৰোডত. ফাৰ্ষ্ট ডে তাৰপিছত আপোনাৰ 6টা বজাত চলাব দিম অলপ ভিৰত. তাৰপিছত দিন 7টা বজাত আৰু অলপ ভিৰত. তাৰপিছত 8টা 9টা 10টা 11টা 12টা ক্ৰাউড হিচাপে শিকাব লাগিব. এতিয়া ষ্টুডেণ্টে যদি ধৰক আপুনি হাতীগাঁৱত থাকে তেতিয়া হাতীগাঁও ৰুটটো ল'ব পাৰিব, হাইৱে ল'ব পাৰিব. আৰু হিলছৰ কাৰণে GLC হিল যাব পাৰিব. আৰু যদি ক্ৰাউড বেছিকৈ লাগে তেনেহ'লে খানাপাৰা টাৰ্ণিংটো কেনেকৈ ক'ত যাব লাগে নামিব লাগে সেইটো শিকিব পাৰিব. তো তেতিয়া সেই হিচাপত শিকিলে 7 to 10 days শিকি যায়. আৰু নৰ্মেলি যদি এনে এটা মানুহ শিকে তেনেহ'লে বহুত দিন লাগে. এনে যদি আপুনি ক্ৰাউড অনুযায়ী যায় তেনেহ'লে 7 to 10 days গ্ৰেণ্টেড শিকি যায়. আৰু আপোনালোকৰ যেটো আৰআই ড্ৰাইভিং স্কুলটো এনে গুৱাহাটীত ক'ত আছে? আমাৰ গুৱাহাটীত আছে, মাছখোৱাত আছে. গুৱাহাটীত মাছখোৱাত. এইটো মেইন অফিস. এইটো মেইন অফিস. এইটো হাতীগাঁৱত আছে. स' बे हाथिगाव थानाया मेन अफिस. नोंथांमोनाबो सोलोंनोबा फैबानो जाबाय आरो.
नै गाइस बेफोर साइनफोरखौ आंखौ नायनो होदोंमोन आरोना आंथ' नायनानै माने कनफिउससो जालायलांबाय माने बिराद बुरजा दङ ओरैनोथ' आङो बारा बुरजा थानाय नङा होनना सानदोंमोन आरोना ओरैनोथ' लेफ्ट राइट बा बहाबा गारि थांनो मोना बा बहाबा वान वे बेफोरखौल'सो मिथियोमोन आरोना बेबायदि इमान बुरजा थायोना मिथिथारामोन आं डेन्जारसो गाबोननिफ्राय फुरा सोलोंसिगोनलै गाबोननिफ्राय क्लासा स्टार्ट जासिगोन जोंनिया खिन्थु बेनो मोनसे प्रब्लेमा आर्लि मर्निं सिखारनांगोन आरोना मोजांसो दा उपाय गैया देहायाबो मोजां जासिगोन हागोन ना हाया गाइस आंखौ बेस्ट विसेस जासिहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनावहाय हायो ना हाया नोंथांमोननि सिगाङावहाय एकदम गारि फिदिंलायनानै सालायनो नैबे जाहैबाय हाथिगाव सारियालि ससे बैयावनो हाथिगाव सारियालिया ओमफ्राय नैबेयावनो दङ आरोना आरो ड्राइभिं स्कुला आं देखायना होनो र' आं दिन्थिना होनो नोंथांमोननो मोजाङै बेथिं जाहैबाय हाथिगाव सारियालि ओमफ्राय बेथिं जाहैबाय गणेशगुरि ओमफ्राय नै मेथाइ दखानाव फैबाय नै जोङो दायो मार मेथाइ मोनो नों मा जागोन नैबेखौ जा नानि आंनि पसन्दखौ लादो इयो आं इखौ जागोन मासे गोरा दे जा नोङो गोथाव मोनाखैलां नै मा लाबोखो जोङो बेखौ लोंसै आङो दायो नै इदि सिट्स थानायखौ बिराद मोजां मोनो आं ना हा मायो जोंहा खाथियावनो दङ न' फार्मासिया जों दायो सानैजों पानिपुरि जाहैनो नागिरदों गाइस पानिपुरि जाहैनो नागिरदों स' गाइस आंल' एडमिसन लाना फैयाखै नानिखौबो एडमिसन लाहोबाय आङो मानो होनना बुंबा आंल' रोंबा नानिया आरामसे जनानै थांबाय थागोन नालाय ओमफ्राय नानिया रोंबाबो मोजां जागोन मानो होनना बुंबा सानैदों जोङो सोलायनो सलायनो हागोन आरोना स' एडमिसना लाबाय सासेयावहाय 8,000 ओमफ्राय जिथु लार्निं लाइसेन्स दिहुननांगौ ना बेयावहाय 1,500 आरो स' टटेल 9,500 सासेयावहाय गोथाव नंगौना नङा हो इनियानो गोथावसिन ना जों बेखायनो इयावनो जानो फैयो दे जाना गोथाव न नै पार्सेल फैदों सरि नै गाइस आंनि पार्सेल फैदों आरोना मा पार्सेल फैदों आं दिन्थिगोन नोंथांमोननो मेंनायलाय आं दिनै थाबाय थांबायना गाइस मेंसोबाय आं आयौ सफैबाय आङो जि मेंबाय आङो दै बाङाय लोंना होनसै गोलोमदै गजोबलायलायबाय बिदिनो 10 बारसो फैलाय थांलाय खालामबानो रानथें जासिगोन गेमस्रि दैमारिया गाबोननिफ्राय लिफा जासिगोन जोंना माने बिल्डिंआ गोदानमोन नालाय ओंखायनो ओमफ्राय लिफा गाबोननिफ्राय जागोननो जोंना ओमफ्राय नोंसोरो अननानै एसे साइलेन्ट जाथ' हा आं भिडिअ बानायनो अके स' बे पार्सेला सफैदों इन्स्टाग्रामनिफ्राय फ्रम ब्लास विथ बिट्स मा हरदों आं नोंथांमोननो खुलिनानै दिन्थिखानोसै ब्लास विथ बिट्स स' बे सिङावहाय मा दङ नायनोसै स' गाइस नैबेयावहाय आङो बिथांमोननि इन्स्टाग्राम आइडिखौ होनानै दोनगोन स' नोंथांमोना जुदि आंनो गिफ्ट हरनायफोरखौ मोजां नुदोंबा अर्डार खालामनो हागोन आरो नोंथांमोना जिहेतु स्क्रान्चिसफोरखौ गुबुननिफ्राय अर्डार खालामनानै लाखायो जिहेतु जोंनि लाइमोन बर' सिख्लाफोरानो बे अनलाइन बिजनेसखौ खालामदों नालाय स' बेटार नोंथांमोना जोंनि बर'निफ्रायनो अर्डार खालामनानै जोंनि बर' हारिनि लाइमोनफोरखौबो नोंथांमोना हेल्प होनो हागोन आरोना बा सापर्ट खालामनो हागोन बिथांमोननि बिजनेसाव वाव जि बुरजा हरदों नै स्क्रान्चिस आंनो
वाव नै si मोजां कालार नै बियो फेब कालार आंनि दा मोजांथार दं नै ओमफ्राय नै बेबो ओमफ्राय नै बियो एसे आलदा आरोना डिजाइना दा उनाव आं खानानै दिन्थिगोन नोंथांमोननो नै ओमफ्राय नै बेबायदि आरोना स' नोंथांमोना बेफोरखौहाय बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोननो हागोन आरोना नै जा मोजां माबोरैहाय नैबे इनस्टा आइडिनिफ्राय नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन आरोना आरो बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनदों जिहेतु जा मोजांखा स' नै बेयावहाय थेंक इउ फर योर पारचेस होननानै लिरदों आरोना थेंक इउ कार्ड हरदों मोजांखा ओमफ्राय नै इस गथ'फ्रा आंनो जि मोजां कार्डबो लिरना हरदों नै नोंथांमोना नुनो मोनगोन आं फरायनानै दिन्थिनोसै आरोना थेंक इउ स' माच आब' जोंनि फिसा बिजनेसखौ सापर्ट खालामनायनि थाखाय लट्स अफ लाभ आयै सनाफोर थेंक इउ स' माच आरो आङो बेफोरबायदि माने जुदि जोंनि लाइमोनफोरखौ बेफोरबायदिनो फिसा बिजनेसनिफ्राय आवगायलांनाय जुदि नुयोब्ला बा फिसा बिजनेसखौनो जुदि स्टार्ट खालामोबा लाजियालासे आं बिराद मोजां मोनो मानो होनना बुङोबा जोंनि जिउ खुंनाय राहायाव जों जुदि हारसिंनो इन्डिपेन्डेन्ट जायोबा जोंनो माने लाइफआ बिराद मोजां जायो डिपेन्डेन्ट जानानै थानाङा आरोना स' आगै थेंक इउ स' माच आरो आं बिराद मोजां मोनो बेफोरबायदि उन्दैनिफ्रायनो जुदि बेफोरबायदि दाद गोसोनि जानानै बिजनेस लाइनाव हाबदों स' बेस्ट अफ लाक फर योर बेटार फिउचार ओमफ्राय आं बिराद मोजां मोनदों So guys, दायो आङो नैबे जितु स्क्रान्चिसनि क्वालिटि आरो लोगोसे आं माबोरैहाय स्टाइल खालामनो हागोन बेजोंहाय आं बेखौ दिन्थिनोसै नै नोंथांमोना नुदों ओमफ्राय कालाराबो एसे मेटचिं जाबाय आंनि ड्रेसजों बेखायनो बेखौहाय आङो फार्स्ट खानानै दिन्थिनोसै आरोना So guys, नै खाखांबाय आङो ओमफ्राय बेखौहाय बेबायदि गोजौआवबो खानानै लानो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बिदि आधाल' लांनानै बे गेजेरावल' बिदि स्टाइल खालामनो हागोन आरोना ओमफ्राय खाथबनोबो हागोन गरम मोनोबाथाय बिदिबो खानानै लानो हागोन आरोना जि गिदिर आरोना ओमफ्राय क्वालिटियाबो जा मोजां ओमफ्राय इयो टाइट लुज नङा माने बेबायदि स्क्रान्चिसा मबेबा बिराद लुज थायो आरोना कम्फर्टेबल जाया जेरैहाय जोङो नर्मेलि राबारखौ खायोबाथाय माने जाबायदि कम्फर्टेबल टाइट मोनो स' बियो मालाबा लुज जायो आरोना माखासेफोरनिया ओमफ्राय खिन्थु बे बिराद मोजां क्वालिटिनि आंथ' मार मोजां मोनदों माने कालारखौ जुदि बिदि लाइट ब्लुनि ड्रेस गानोबा अब्लाना बांसिन समायगोन आरोना गरमफोरावहाय खानोबो ओमफ्राय नैबे व्हाइट कालारखौबो जा मोजां मोनदों आङो So thank you so much आगै इमान मोजां आंनो गिफ्ट हरनायनि थाखाय आरो लोगोसे जुदि मोजां क्वालिटिनि स्क्रान्चिस लुगैदोंबा नैबेयावहाय नोंथांमोना अर्डार खालामबानो जाबाय बास नोंथांनि न'सिम सहैगोन थाबैनो